गसाइगावनि कुसुगाव जारिमिनारि महामाया मन्दिराव सिखाव खावनाय जाथाय। नोंथांमोना सीसीटीवीनि भिडिअ फुटेजाव नुनो मोन्दों सिखावा माबायदि खुलुमस्रांना लाग्रोदों सिखाव खावनायनि सिगां। सिखाव खावनाय जाथाया जायो दिनै फुंनि 4 रिंगासो समाव मन्दिरनि सना आरो रुपाखौ सिखावा लानानै थाङो। सिखावा 10 लाख रांसोनि सना रुपाखौ लानानै थांदों। सिखाव खावनाय जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायदों। सीसीटीवी फुटेजाव साथाम सिखावफोरा मन्दिरनि थाला ग्रिलखौ सिफायनानै हाबनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो सासे सिखावखौ रोखायै नुनो मोनसिनाय जादों। मन्दिराव सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सिखावखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय पुलिसनाव दाबि खालामदों मन्दिर सामलाय आफादा। ऐतिहासिक महामाया मंदिर পুৱা 3:30 বজাত চুৰিকাণ্ড ঘটনা হৈছে। তো তাতে চিচিটিভি ফুটেজত 3জন চুৰি কৰা তাত দেখা গৈছে আৰু লগতে মাৰ অলংকাৰ মুকুট আছিল আৰু সোণৰ অলংকাৰ আছিল। এইবিলাক চুৰি কৰি লৈ পেলাই মোটামুটি 10 লক্ষ টকাৰ অধিক সোণ আৰু ৰূপৰ গহনা আছিল আৰু লৈ পেলাই চুৰি কৰি উঠাও হৈছে। পুলিচ প্ৰশাসন আহিছে, তো স্থানীয় পুলিচ আমাৰ কুচুগাঁৱৰ ওসি লগতে গোসাইগাঁৱৰ SDPO ছাৰেও আহিছে। তো ইহঁতে ইনভেষ্টিগেশ্যন কৰিছে। তো আমি বিচাৰোঁ যে ইহঁতে ভালদৰে ইনভেষ্টিগেশ্যন কৰক আৰু সোনকালে চোৰক কৰায়ত্ব কৰিবৰ কাৰণে মই ইহঁতক অনুৰোধ বিচাৰিছোঁ। पूरा क्लियर तो फोटो तो बाहर है। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BSAT सेमिस्टारनि थाखाय गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविंद बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविंद बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गोविंद बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।